बेला बेथा जालायबाय नागिरनाया बिदि थाखुमायो साखन्द्रा बोथोर जानाय जाखादों दानो लोमसैनो दैयानो जोंना आयो मैयासो ना जि गोथाव जाखाबाय नै जाफिननो चान्स जादों आरोना नैबे मोनसे नै गोदानसोमोन बेयो मोदोमा गुखानाय थेवब्लाबो आरो जाफिनबावबाय नै हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ओमफ्राय नै जोंहा बोराया थोरसि सुगासिनो आरोना हिन्जावा सुनो हाया नालाय सुना होबाय आरोना लोगोफोर मा लादों आं दायो आखायाव मा होनो बेखौ माबा बावलायलांबायसै खारै आरोना सिथर जानाया दाख्लै सिगाङाव सिथर जाग्रोदोंमोन ना आंनि आखाइया ओमफ्रायो दा बेयो गुस्लायजोब्बाय ओमफ्राय ओरैबायदि मानो ओमफ्राय माननायनि टेब्लेटआनो मोनथाम जाबाय आरोना आलदा आलदा ओमफ्राय जेबो हामाखै आरोना नै बेयो आखाइनि अबस्थायानो गैला बुरैजोब्बाय नै जाबाय नोगोद मानखायो नै बेयो नै मारैबा स्टिल जाबाय आरोना स्किनानो नोगोद मानो आथिङावबो आरोना बेथ' आखायाथ' गुगाजोबखाबाय ओमफ्राय गुफिनाखै आरोना बे एसे गुफिननो नागिरबाय थादों गुनायालाय गुवासै नैबे दंबावो गुबावनांगौ ओमफ्राय बिथिं दं आरोना ओमफ्राय आं दा बिथिं खारैनो फुननो नागिरनायखाय प्लास्टिक गानदों आरो बिथिंना गुजोबाखै आरोना मैया जेरै देखायदों बिदिनो दं आरोना बेयो ओमफ्राय दायो खारै फुननोसै हामगोन ना हामा नोगोद मानो आरोना दायो मडेलावसो खनसे देखायहैबावनो नागिरदों जोङो हस्पिटालाव माननायखौ आरोना ओरैबायदि मानो आरोना लोगोफोर थानोनो हायि बायदि मानो फुबाय थानो मारैबा जाजोबलायबाय नै फ्राद गैयि बुरैनिसो जाबाय स्किनानो बिथिं आरोना गासिजोंबो नै आखाइया सिथर जानाया बिदि गुस्लायजोबदों आरोना ओमफ्राय ओरैबायदि मानो स्किनानो जि मारैबा जाबाय नै ओंखायनो खारै फुननानै लानो नायनां माथो नायबाय थादों नायनायाव फुनग्रोनोसै आङो स्लिम गैला खेब खाबखाब जि ज्रोम मोनलायदों साला मोजांबो मोनगारदोंथ' माननाया स्किनानो असाइस जाखाबाय आरोना मार खुरजाबाय सानबाया मार मानखायोलै आइखां बायखांनो सिरि मोनलायदों खारै फुननानै साला हस्पिटालाव थांनानै फैबाय आरोना जोङो ओमफ्रायो डक्टरखौ लोगो मोनदोंमोन ओमफ्राय ब्लाड टेस्ट खालामग्राया खुलिथ'वाखैमोन नालाय टाइम जाथ'वाखैमोन दसेयावसो खुलियो ओमफ्राय दा दसे न'आव फैग्रोबाय बोराया स्कुलाव थांथ'बाय आरोना थांफिनसैलाय आरोना जोङो मामिया उन्दुबाय ओमफ्राय गेन्द्राया स्कुलाव दसे थांदोंमोन आरोना दा फैगौनो ओमफ्राय मायाबो उन्दुबाय माखौ लांफाला आरोना गालांसै ओमफ्राय दा स्कुटिजों थांसै ओमफ्राय गारिखौ बाबाया लांदों आरोना बाबाया लांबाय गारिखौ मिटिं दङ नामानो अखायाबो नागारबाय नै बोराया स्कुलाव थांदोंमोन आरो दा फैगौ आंखौ देलायदो होनहरदों ओमफ्राय आं देलायखांबाय आं देलायखानायमोन ना ओमफ्राय मामियाबो उन्दुबाय आरोना जों थांग्रोनोसै फिसाजोआ मा जानो नागिरदों ओमफ्राय जोंना जायलि बुरिया संख्रि होनानै होनां एसेनो मारैबा दैल'ल' मोनजोबथारो दाउ गोजाना दैल'ल' मोनजोबो ओइ जायलि मा ना गोरान मोदोमसोदों ना गोरान एवदों ओइ बेलाय माथो नै जाबाय अमा बिथै ओमफ्राय आं अमा जाया आरो ओमफ्राय आं ना गोरान जागोन आं अमा जाया नालाय ना गोरान ओमफ्राय आलु भाजा एवना होदो बेयाव लाव ओंख्रि एसे सान्दुं दुंदोंमोन ओमफ्राय गैया आइया सान्दुं दुंनायखाय मामिनि एसे जि सुलायलायबाय आंथ' जिखौनो सुनो हाखायाखै नालाय आखायानो ओमफ्राय आइया एसे सुना होबाय दहायो सान्दुंआनो गैया दोमैफिनलायबाय दाख्लैबो गेन्द्रायासो सुखादोंमोन ओमफ्राय जिया एसे दंबावोमोन आरोना मामिना हासुनाय मानाय जायो नालाय जियानो ओंखारबाय थायो ओमफ्राय आइया दहाय सुना होबाय आरो ओमफ्राय दा सान्दुंआनो गैया नै ओइ अमाखौ गोरान माबा गुदुं खालामफिनबाय ओमफ्राय आंना ना गोरान खिथायगोनथ' र' बे आलु मटर ओमफ्राय सरजनाखौनो बावदो नैबे आलु भाजा साम'जोंसो हायो आरो ओंखाम जानोसै जोंहा सानसुनिया फैनायानो आलु भाजा ना भाजा ओंख्रि आरोना जानोसै सानसुनि जाखांबाय न' एसे सिबनानै लाग्रोनोसै एबाराव नों बहा थाखुमाया खोन्थालाय सोरनियाव जियाव थाखुमादों ओमफ्राय जोंखौ नागिरबाय नोङो बाबा बोरै थाखुमाया खिन्थालाय थ'नाय नों मारै थाखुमाया थ'नाय बिबाया जि लायदों ओमफ्राय आंहाबो न' सिबदों ओमफ्राय जि दसेनो फैनानै बे कम्बलसनाव थाखुमा फैबाय बेखौनो बिबाय जाहोनजों दसेनो बेला बेथा नागिरबाय जोंहा नै बिदि थाखुमादोंनो नायलाय नुवाखै बिदि थाखुमादोंनो जोंहा दसेनो बेला बेथा जालायबाय नागिरनाया बिदि थाखुमायो साखन्द्रा बोथोर जानाय जाखादों साखन्द्रा गिलु बालुनो बिदि थाखुमायो ओमफ्राय आबैया नागिरनाय आंबो नागिरनाय बिदि बानाया बेखौ
हो हामा दे बिदि थाखुमानो साखनद्रा बोथोर जाखादों ओरैनोबा जोंहा 1 सेकेन्डल'खा आरोना बेयावनो थाखुमा फैबाय आरो बिदि दा दुस्ट' फैदो फैनाय आबैखौ नायनो फैनाय हो आबैखौ नायनो फै आबैखौ फै फैनाय फै बिखायानो खावसे थांजोबलायदों जोंहा बिबैया दसेनो बिखायानो गरम मोनजोब्बायमोननो बिदिखि थाखुमाबायो बिदि थाखुमा नांला दे बिदि थाखुमाबावगोन नोङो थाखुमाबावगोन थोद साखनद्रा बोथोर जाखादों बिदि थाखुमाबाय थानाङा नै आबैया रिक्सायाव खिथाफै आबैनो अखायानो हानोसै नै जियानो बेहा सान्दुं दुंनानै जि सुनाया अखासो हाजानोसै आंबो नोगोर गिदों दसेनो देनजार गोसोम जाबाय हनै अखाया मबाइलावसो मारैबा स्रां नुलायबावदों बाबावै होबायलै सयथिबो सोमहाबजोब्बाय मारैबा गोसोम जाथारबाय ना मोनाबायसो मोनाजोब्बाय जाजोब्बाय खोमसि जाजोब्बाय नै आं लाइट होनायखायसो मबाइलनि लाइटआ माबा जादों मोनाजोब्बाय नै ओमफ्राय मुलि फुनबाय आरोना दहायो डक्टरा मोनसे फुनग्रा मुलि हरदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ फुनबाय ओमफ्राय ब्लाडखौथ' नायनो मोनखायासै जाया नामानो बरमायाव ओमफ्राय गैया मोनासै आरोना बानायनो ओमफ्राय मुलि हरदों ओमफ्राय मुलियाथ' जागासिनोखा खाथियाखै मुलियानो ओमफ्राय मलम हरदों आरोना गुरै जानायनि गोरा जानानै सायो नालाय ओमफ्राय दायो मलमखौ फुनदों आङो ओमफ्राय गुरै जादों आरोना नै नै थिङानो बायजोब्बाय जोंना थिङा नै अबस्था गैला थिङा सेस गैला खख्लेङा देमजोब्बाय थिङानो मारै बायखो गैलालै ओइ प्लास्टिकआबो उरायजोब्बाय नै गैला थिङाबो बायजोब्बाय नै बादा नै गैला थिङा आइना नै थिङानो बायजोब्बाय गेन्द्राना अमा बिथै दहायनि एसे दंबावो बेखौनो जासिगोन गेन्द्रानि आन्था रावबो जाला जों गेन्द्राजों आंजोंल' जासिगोन आरोना ओमफ्राय जोंहा बान्दा कफिजों आलुजों लाब्रा एवनानै जानोसै आरोना ओमफ्राय ओंखाम जानबाय जियाथ' बावनो जाजोब्बाय जोंना अखा हानानै साराय सुदों न' सिंनि गेसआ दहाय जोबदों आरोना सानाव आइमोन बेलासियाव ओंखाम जानायाव जोबदों बान्दा कफिजों आलुजों संनानै जानोसै जोंना बोराय बुरै न' सिङाव दै होदोंमोन आं दैया गोदौबायदां गोदौबायलै बायदेयावनो संबाय थानोसै जोंहा नै आखाइनि अबस्थाया ओरैबायदि असायसखालै सयथिबो माखासे गुबाय माखासे गुगाखै नायजाखाया आरोना नै बिथिंना नैबे जाफिननो नागिरदों आरोना बेथ' गुजोबखाबाय गुनानै साफा जाबाय ओमफ्राय नै जाफिनबावनो नागिरदों आरोना नै बिसोरो गुवाखै आरोना उनथिंबो माखासे गुबायानो बेथ' गुजोबखाबाय ओमफ्राय जाफिननो चान्स जादों आरोना नैबे मोनसेया नै गोदानसोमोन बेयो मोदोमा गुखानाय थेवब्लाबो आरो जाफिनबावबाय नै गुनायनि चान्स लाबावबाय मा फुनबा हामगोनसो मोनबाय आङो खिन्थाहरदो सोरबा मिन्थियोबा लोगोफोर सोरबा जाजानायफोर दंबा जेनेबा जाजाबासो मिन्थियो नालाय जायाबाथ' बहा मिन्थिनो सोरनावबा माने सोरबा नुसनबायदोंबा भिडिअफोरखौ माने सोरनावबा जाखांबायबा हामनायफोरा खोन्थाहरदो आरोना मा मुलि फुननानै सोर डक्टरनाव थांनानै हामा खोन्थाहरदो आरोना लोगोफोर
नै ओमफ्राय बोराया आंना थोरसि सुगासिनो आरोना लोगोफोर दा आं सुनो हायाना साफुन आरि दांनो हाया आखाइया अरलाबो आरोना साफुन निरमा दांबाथाय अरलाबखायो आरोना ओमफ्राय नै माबा माबि दांनोबाबो बिदि गाननांगौ आरोना ओमफ्राय गानाबानो सायो आरोना बे हायलाबनानै सायो। ना गोरान भाजा अमा बिथै दहायनि ओंखाम खुरगासिनो बानलु कफिजों आलुजोंआनो है खुवाजोंसो नुलायलाङासै ओंखाम खुरदो र' ना गोराना जि गोथाव जाखाबाय नै आं जानो लुबैनाय बायदि बरिया जाबाय जानायनि लाहार फाहार दायो नै ओमफ्राय नंखाय मुलिया आजां गाजां गिदिरनिबो फिसानिबो होननायसो जाबाय बिमानिबो फिसानिबो दं बेयाव बे बान्दिलसे आरो नैबावबो बेबो मुलियानो मुलिलै मा देखायबावनो आरोना आजां गाजां मुलि नै जानोसै दा मार गिया ओमफ्राय मुलि जानो उफाय गैया आरोना टाइमा माला माला 9:30 जाखो उन्दुनो गाबगासिनो सासेया उन्दुनोसै र' मा दायो उन्दुनोसै फिसाजो उन्दुनो गाबगासिनो आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो बाय बाय लोगोफोर गुड नाइट